नंगौ लोगोफोर, सरासनस्रा सुबुङाबो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव थांनो हानाय जासिगोन। नेशनेल एर'नटिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेशन नासाया 2020 मायथाइनिफ्राय अख्रां दावबायारि एबा स्पेस टुरिस्टफोरनि थाखाय इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनखौ बेखेवनानै होगोन। दासिमहालागै बिगियानगिरि नङै सरासनस्रा सुबुङा इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव थांफेराखै। 2020 मायथाइनिफ्राय रांखुबेर धोनि अख्रां दावबायनो गोसो गुदुं सुबुंफोरा इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव थांनो हानाय जासिगोन। बे अख्रां दावबायनाया 30 साननि जागोन। साफ्रोम अख्रां दावबायगिरियानो हरसेनि थाखाय 35,000 आमेरिकान डलार होनांगोन। मिथिनो मोननाय जादों दि नासाया फालांगियारि नोजोरजों मुलाम्फा दिहुननो थाखायनो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनखौ बिगियानगिरि नङै सरासनस्रा अख्रां दावबायारिफोरनो बेखेवनानै होगोन। बे दावबायनाया बोसोरसेयाव खेबनैयै फिसा प्राइभेट मिशनजों जागोन, जेराव सरासनस्रा अख्रां दावबायारिफोरखौ लांफानाय जागोन। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम, लोगोसेनो नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो भिडिअनि मोजां गाज्रिखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। गोजोन्थों।